जेन जा जों इसोरखौ हामबाय होनदों आरो जों खोनाबाय हादों जोंहा दा हेबल नोंथांमोननि डिकन बिथांजों आङो सम सम गानैसै खोमा इउटिउबावहाय फन नम्बर बिहरनानै बिथांजों रायलायदों आरो नोंथांमोननि मावनाय गासै खामानिफोरखौ नुनानै मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि BBCAनि आफादगिरि बिथां इनुस आदा आरो नोंथांमोननि नेहाथारि प्रसेनजित खाख्लारि आदा बिथांमोनजों मोजां सोमोन्दो दं रायलायबाय थानाय जायो आरो बिदिनो जोङो नोंथांमोननि बाथ्राफोर गोबां मिथिनोनो नोंथांमोना माबायदि खामानि मावबाय थादों बेफोरखौ मिथिनोनो जोङो बिथिंजायनिफ्राय जों आलासिफोर लिंहरबाय थादों थांनाय बरदिनावबो जोङो नोंथांमोना बयबो मिथिगौ भलानाथ सरेन बिथांखौ जों लांदोंमोन आरो बिनि एसे सिगां सनमेलनाव जों लांदोंमोन देतसुं साहारिखौ जों लांदोंमोन आरो बिनि सिगाङाव एप्रिल मासाव जों लांदोंमोन नोंथांमोननिनो आफादगिरि इनुस आदा प्राय जों लांबाय थादों इनुस बसुमतारी आदा जोंनि गुबै थांखिया जाबाय नोंथांमोना जिबायदि खामानि मावदों इसोरनि खामानिखौ बेखौ जोंबो मावनो हायो नामा जोंबो माबा मोनसे खालामनानै इसोरनि रायजो बांहोनाय खामानियाव बाहागो लानो हायो नामा बेखौ जों सोलोंनो जों जोबोद गोसो जादों बेखायनो जों नोंथांमोननि खाथियाव दिनै फैनो जों खाबु मोनबाय जों इसोरखौ हामबाय होनदों जों आसा खालामदों नोंथांमोना जोंनि थाखाय आरज खालामगोन आरो जोंबो नाजानि मानोना जों बाइबेलाव मोनदों जिसु ख्रिस्ट'नि जि बुहुमाव फैनायनि गेदेर थांखि गासैबो राव रायग्रा गासैबो हारि माहारि फोलेर ना सानसे इसोरनि सिगाङाव गेदेर सनानि सिंहासनाव बयबो हान्थु खारिगोन गावबा गाव हारिफोर माहारिफोर राव हारिमु ट्राइब्स बयबो लोगोसे खुलुमगोन आरो बे समाव जों बयबो लोगोसे थानो मोनगोन इसोरनि खाथियावहाय आरो बे खामानिखौ जों दायो मावनांगोन अब्लासो जोंनि खाथियाव थानाय उरांफोरा नेपालिफोरा सान्थालिफोरा गुबुन हारि माहारिफोरा जिसुनि खाथियाव बै सानाव गसंनो मोनगोन जिरायनो मोनगोन बे खामानिखौ नोंथांमोना दिनै मावबाय थादों नाथाय जों बेफोर खामानिखौ मण्डलि जानानै जों मावनो हायाखै जोङो सभा हिसाबै मावदों जोङो सेन्ट्रेलाइज हिसाबै जों खामानि मावो जों माबा मोनसे खथा हरो जोंनि सेन्ट्रेलाव आरो बिथांमोनानो जोंनि जानानै खामानि मावो नाथाय जोंहा इसोरनि थाखाय गथायनाय 1/10 जों जिखौ दशम भाग होननानैबो बुङो 1/10 बा इंराजियावबा जों टाइट होननानै जों जायखौ बुङो बेखौ जोङो जेरै बाहायनांगौ जों बिदि बाहायाखै मण्डलिनि मानसिफ्रा होयो जोंबो होयो नोंथांमोनाबो 36 दं जोंबो 36 दं न'खरा नोंथांमोना सुबुं अनजिमाया 180 दं जों 146 दं एसे अनजिमाया खम नाथाय न'खर हिसाबै जों समान जोङो बोसोराव गैयाब्लाबो जोङो 1/10खौ जों 4 लाखसो मोनो नाथाय जों इसोरनि खामानिनि थाखाय मात्र जोङो 78,000ल' जों बाहायो गाहाम रादाबनि थाखाय बाखि गासैखौबो जोङो गावनो रानलायनानै जों जाफाफिननाय बायदि जायो बेफोर गासैखौ लानानै जों दायो जोंनि खर'आव बे फैदों आरो जों बे भिजनखौ जों नुहुरदों जोंबो मावनांगोन जोंहा गोरोन्थि जादों आरो बे गासै आयदाखौनो लानानै नोंथांमोनजों जों इसोरनि गाहाम बाथ्रा नायनि जहननि 4:35 सिरियावहाय जोंखौ बुंदों जहननि 4:35 सिरि बर' रावाव एसे आलादा बुंदों आरो हारसा रावावबा एसे साबसिनसिन बुंदों आरो इंराजियावबो जोङो बेखौ बर'नि बादिनो एसे मोनो थेवबो हारसाजों एसे बांद्राय गोरोबसिनो इंराजिनिया जहननि 4:35 सिरिखौ आं फरायनो हास्थायदों बर' रावनि आं एसे गुजुबाय थानायखाय एसे उसुबिदा जादों निमाहा खालामगोन नोंसोरो होनो खोमा दानब्रै दंबावो बिनि उनावसो हानाय बोथोरा जायो नै आं नोंसोरखौ होनो नोंसोरनि मगनफोरखौ दिखांनानै दुब्लिफोरखौ नायहर बिफोरो मोनबाय आरो हानो हामखाबाय अखमिया बाइबेलावबा नैबेखिनि बाथ्राखौ होनदों तुमालुकर सुकु तुलि दुरलै सुवा ना तुमालुकर सुकु तुलि दुरलै सुवा आरो इंराजियावबा बुंदों लुक आप योर आइज एन्ड सी नोंसिनि मेगनफोरखौ दिखां आरो गोजानाव नायहर
जों बहुद समाव जोङो गावनिखौल' जों नायबाय थायो खाथिनिखौल' जों नायबाय थायो बाइबेलाव बुंदों जिसुआ बुंनायमोन बे बाथ्राखौ गावनि सेलाफोरखौ बुंनायमोन जहननि 4 बालाबा जाबाय समरिया आइजोजों माने रायज्लायनायनि बाथ्रा गासै जहननि 4 बालाबा आरो बिनि गेजेराव नैबे सिरिया जाबाय जिसुआ गावनि सेलाफोरखौ लानानै बुंदों जेब्ला सेलाफ्रा समरियानि बाथ्राखौ साननो गारदोंमोन जुदायारिफ्रा समरियानि बाथ्राखौ सानाखैमोन खालि गावसोरनि जिहुदिफोरनि थाखायल' सानदोंमोन बे समावहाय जिसुआ गावनि सेलाफोरखौ बुंदों बेखौल' नोंनि जिहुदिखौल' सानबाय थाबा बोरै जानांगौ बेखायनो जिसुआ बुंनायमोन नोंसिनि मेगनखौ दिखां आरो गोजानाव नायहरबाव गोबां मानसिफोर दंबावो ना बिसोरखौबो नायहर आरो बिसोरनि थाखायबो सान होननानै जिसुआ बुंनायमोन आरो गमायनो दिनै जोङो जोंनि मेगनफोरखौ दिखांनानै गोजानाव नायहरनांगौनि जोंहा दायो सम जाबाय आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों सेथियावनो आं बेखौ बुंनो नागिरदों जिसुनि अनखांनाय जिसुआ गावनि थाफानाय मानसिफोरखौ सानसेखालि अनखांनायमोन 3 रोखोमनि अनखांनायनि बाथ्रा जों मोनदों सेथियाव जाबाय बियो मोदोमनि थाखाय मानसिफोरखौ अनखांनाय मोनजायैनि थाखाय आरो नैथियाव बियो देहायारि जायफ्रा बेरामिफोर लोरबांफोर नोरजियाफोर बिसोरनि थाखाय अनखांनाय आरो थामथि अनखांनाया जिसुआ बुंदों जायफ्रा लामा गोमानाय आन्दायना थानाय बिसोरनि थाखाय अनखांनायनि बाथ्रा सेथि अनखांनायनि बाथ्राखौ जेब्ला जों नायगोन माथाइनि 15 बालाबनि 15 अध्यायनि 32 निफ्राय 39 सिम 32 निफ्राय 39 माथाइनि 15 बालाब 32 निफ्राय 39 सिरियावहाय जों बेयाव मोननो हादों आं गासिखौबो फरायनानै होबाय थालासै नोंथांमोना फरायनानै लादो ना 32 निफ्राय 39 सिरिसिम माथाइनि 15 बालाबनिफ्राय बेवहाय मोनसे जाथाय मोनदों सानसेखालि जिसुजों लोगोसे 5,000सो मानसिफ्रा ना जहननि 6 बालाबावबो बे एखे बाथ्राखौ बुंदों सानसेखालि जिसुजों लोगोसे 5,000सो मानसिफ्रा जिसुनि उन थांदोंमोन आरो बे मानसिफोरखौ जिसुआ बुंदों बे जहननि 15 बालाबनि 32 सिरियाव बुंदों बे मानसिफ्रा जिसुजों लोगोसे थाफानाया सानथाम जाबायमोन आरो बिसोरो जाया लोङा जिसुजों उन थांफादों आरो बिसोरनि मोखांफोरा हयथ' सानथाम खालाय मोनजायैखाय एसे मोखां सोमदों उखैनायखौ जिसुआ नुदों आरो जिसुआ बेखौ नुनानै सेलाफोरखौ होनदोंमोन आं बिसोरखौ अनखांनाय मोनबाय बिसोरो दा न'आव थांनायनि सम जाबाय दिनै न'आवथ' बिसोर माने एसे थांनाय समाव गोजान लामानिफ्राय फैदों बिसोर बाज्रे बाथे थांसिगोन ना दायो ना बाइबेला बुंदों बेखौ एसे न'आव थांफिननाय समाव बिसोरो बाज्रे बाथे थांसिगोन ना दा बेखायनो आङो बेबायदि थांनायखौ इच्छा खालामा आं हास्थाया बिसोरो बाज्रे बाथे थांनो दा मोन्थों बेखायनो जिसुआ बुंबाय नोंसोरनि गेजेरनिफ्राय सेलाफोरनि गेजेरनिफ्रायनो थांलाय नोंसोरो बै 5,000 मानसिफोरनि गेजेराव नोंसोर थांलाय नागिरै थांलाय माबाफोर दं नामा आरो बे मानसिफोरनि गेजेराव थांबाय आरो फिलिपनि फंबाय आन्द्रिय जिसुनि सेला बे आन्द्रियआ थांनानै नागिरनानै सासे गथ'नियाव मा मोनखो सिथाव गुरबा आरो फिसा ना 2 मोनबाय आरो बेखौनो लानानै फैबाय आरो जिसुनो होफैबाय आरो जिसुआ बेखौ बोर होनानै आरो बै मानसिफोरखौ रावबो जाहाथे होंगो दोंगो जायैबादि मोनजायालासिनो थानाङि बादि बाइबेलाव जहननि 6 बालाबाव बुंदों 50 जन लाइन बानायबाय होनदोंना 50 लाइन बानायबाय 50 लाइन बानायबाय लाइन फायाव 50 जाहाथे बयबो एकदम डिसिप्लिन सिरिबांनो मोनजायो आरो बेबायदि खालामनानै जेब्ला रानलांबाय थाबाय बेसेबां आग्लायखो होनदों बाइबेला 12 खादा ना 12 खादा आग्लायबाय 12 खादा मानि आग्लायबाय सेथियावब्ला मामोन प्रथमावब्ला गासैजोंबो खादासेबो जानाय नङामोन खोमा
ना ना मानै फिथा मोनबायालाय बहा खादासि जानो किन्तु रानखांजोबनानै बेसेबां जाखो 12 खादा 12 बास्केट 12 खादा आग्लायबाय सोमोनांथाव इसोरनि खामानि बेयाव जिसुआ बुंनायमोन आं बे मानसिफोरखौ नुनानै मा दुखु मोनदों I have compassion on them आं बे मानसिफोरनि सायाव मा अनखांनाय मोनबाय मोनजायैनि थाखाय आं बिसोरखौ अनखांदों जिसु ख्रिस्ट'आ मोनजायै मानसिफोरनि थाखाय अनखाङो बिहा अनखांनाय दं दिनै जों नुनो मोनदों जोंनि भारतआवहाय सेन्सास 2017 नि सेन्सास बादिब्ला जों गुगोलाव सार्च खालामब्ला मोनो मा होनदों सानसेयाव 7,000 जन मानसिया मोनजायैनि थाखाय थैबाय थायो सानसेयाव 7,000 जन मानसिया जोंनि इन्डियायाव 140 कोटि मानसिनि गेजेराव 7,000 मानसिया ओंखाम मोनजायैनि थाखाय थैयो ओंखाम रसा नांनानै थैयो आरो बोसोराव हिसाब खालामब्ला प्राय 25 लाख मानसिया ओंखाम मोनजायैनि थैयो जों बेयावहाय माने आबादफोर मावनानै मोनजानायखाय जों बारा माने बेफोरनि बाथ्राखौ एसे सानफ्लाङा नाथाय जों इन्डियानि भारतनि बाथ्राखौ नायब्ला जों नुनो मोनो बै मानसिफ्रा दाबो थैगासिनो दं ओंखाम मोनजायैनि रसा नांनानै आरो बाइबेला बेखायनो बुंदों नोंसोरनि मेगनखौ दिखांनानै गोजानाव नायहर बै मानसिफ्रा मोनजायैनि थाखाय थैबाय थादों बै मानसिफ्रा मोनजायैनि थाखाय दिनैबो थैगासिनो दं जों बिसोरनि थाखाय अनखांनांगोन बिसोरनि थाखाय जों अनखांनांगोन नैथि बाथ्रा बुंनो इसा खालामदों बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'आ अनखांनाय दे जोङो बाइबेल लाबोदोंब्ला एसे नायनो 14 बालाब माथाइनि 14 बालाबनि 14 सिरिखौ आं फरायनो खनसे बेवहाय ओरैहाय बुंनाय जादों 14नि 14 सिरि जिसुआ नावनिफ्राय ओंखारनानै गेदेर दाफा नुनो मोनदों आरो अनखांनानै बिसोरनि लाबोनाय जब्राफोरखौ सोखादों अनखांनानै बिसोरनि लाबोनाय जब्राफोरखौ सोखादों जेब्ला जिसुआ हाजार मानसिफोरजों लोगोसे दंमोन बियो नावजों दैमाखौ बारनानै जेब्ला थांदों नावनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो मा हाजार प्राय 4-5 हाजारसो मानसिफ्रा 4-5 रोजासो मानसिफ्रा जिसुखौ नेलायबाय थादों आरो बिनि गेजेराव गोबाङानो मा होनना बुंदों बाइबेलाव बुंदों बेयाव बिनि गेजेराव गोबां मानसिफोर दंमोन जायफोरा बेमारिफोर जायफोरा जोनोमनिफ्राय थाबायनो हाया मेगन नुवा बेयाव बाइबेलाव जोंखौ बेयाव खोन्थायाखै मा बेरामि मानसिफोरखौ लाबोदोंमोन बेखौ खोन्थायाखै बाइबेला नाथाय होनदों बेयाव गोबां बेमारिफोरखौ नुनानै जिसुआ अनखांदों खैजन दंमोन बेखौबो बाइबेला बुङाखै नाथाय जों मिथिगौ बाइबेला मानोना बाइबेला बुंदों बेयाव बेरामि मानसिफोर गोबां दंमोन आरो बे गोबां बेरामि मानसिफोरखौ नुनानैहाय जिसुआ अनखांदों होनना बुंदों आं बिसोरखौ नुनानै अनखांदों मानोना बे मानसिफ्रा नोरजिया बेरामि गोबां मानसिफ्रा हयथ' थाखा फैसा गैयैखाय ट्रिटमेन्ट मोनाखै गानो रोङि बेराम जादों गिलु बालु बेरामफोर जादों बेखौ नुनानै जिसुआ अनखांदों आरो बिनिखायनो जिसुआ बुंनायमोन आं बिसोरखौ नुनानै अनखांदों आरो जिसुआ बिसोरनि खाथियाव थांनानै बे गासै मानसिफोरखौ साफा बयखौबो बियो फोसाबनानै हरदों रावबो मानसिया बिनिफ्राय बेरामिफोरा बेराम मोजां जायालासिनो हुस्थ' जायालासिनो रावबो थांफिननांखायाखै साफा मोजां जानानै थांखादों बाइबेलासो खोन्थादों बेखौ ना बाइबेलासो खोन्थादों बयबो हामनानै थांदों होनना बुंदों जिसुआ बयखौबो फाहामनानै हगार हरदों सोमोनांथाव जिसुनि अननाया सोमोनांथाव बियो जोंनि दुखुथियाखौ बे मिथिगौ जोंखौ अनखाङो जोंनि बेराम आजारफोरखौ बियो अनखाङो जोंखौ बेबायदि अबस्थायाव थाबाय थानायखौ बियो हास्थाया गोख्रों देहाजों बेखौ खुलुमनाय बाख्नायनाय मानसिफ्रा गोग्गो देहाजों थांना थानायखौ बियो हास्थायो बिनिखायनो बियो अनखांनायमोन दिनैबो जोंनि इन्डियायाव जुदि जों नायोब्ला जोंनि भारतआव जुदि जों नायोब्ला जों नुनो मोनो 100 जन मानसि थैयोब्ला जोंनि भारतआव सानसेयाव जुदि 100 जन मानसि जुदि थैयोब्ला 100 जनाव 27 जन मानसियानो
तारमाने जेसेबां मानसि थैयो जोंनि इन्डियायाव 27%आनो 27.6%आनो मुलि मोनजायैनि थाखाय थैयो होननानै जोंनि भारतनि सेन्सासआ खिथादों। मुलि मोनजायैनि थाखाय थैयो। अभाब बायनानै जानो हाया मुलि। सोरहाबा डक्टरनियाव थांनो थाखा फैसा गैया, ट्रिटमेन्ट मोना, बेफोरनि थाखाय मानसिफ्रा थैनो गोनां जादों। गोबां मानसिफ्रा दिनै बेबायदियै थैगासिनो दं। आरो जिसु ख्रिस्ट'आ दिनै बै मानसिफोरनि थाखायबो अनखांदों। आरो बिथांमोननि थाखाय अनखांनाया, बै मानसिफोरखौ अनहरनाया जोंनि खाथियाव थानाय जायखियानो दाजाथों, बर'आनो जा, सावथालानो जा, नेपालानो जा, जायखियानो दाजाथों, जायखि धोरोमानो दाजाथों, जों बयखौबो दिनै अननायनि गोनांथि दं। जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुहुमनि बयखौबो अनदोंमोन। आरो बे अननायखौ जों दिनै बुहुमनि मानसिफोरनो होनांगोन। आरो जों खोनादों नोंथांमोना बे खामानिखौ खोब गोख्रोङैनो मावबाय थादों। आरो बेफोर गासैनि फिथाइखौ नोंथांमोना सानसे मोनगोन। आं बेखौ एसे उनाव बुंनो हास्थायदों। थामथि अननायनि बाथ्रा जे सानसेखालि जिसु ख्रिस्ट'आ बुंनायमोन देलाय जों नायनि माथाइनि 9:35निफ्राय 38 सिरियाव, माथाइनि 9:35निफ्राय 38 सिरियाव, बेयाव आं फरायनि। जिसुआ बिसोरनि खुलुमग्रा न'फोराव फोरोङै आरो रायजोनि गाहाम खोथानायखौ खोथाबायै आरो मोनफ्रोमबो बियाद आरो मोनफ्रोमबो आजारखौ सोखायै गासै नोगोरफोर आरो गामिफोराव गिदिंदोंमोन। आरो दाफाफोरखौ नुनानै जिसुआ बिसोरनि सायाव अनखांदों, मानोना बिसोरो लावखार गैयि मेन्दाफोरनि समान आलाय सिलाय जादों आरो बुग्लि जानायमोन। अब्ला बियो गावनि चेलाफोरखौ होनदों, हानांगौआ गेदेर, अन्थाइ मावग्राफ्रा एसेल'। बेनिखायनो बिगबानियाव खावलाय। बियो गावनि हानांगौ मावग्राफोरखौ थोनहरबावनाय बायदि। बेयाव जों नुनो मोनदों, सेथिया जाबाय बियो मोनजायैनि थाखाय अननाय। नैथियाव जाबाय बियो बेरामिफोरखौ अनदों। थामथियाव आन्दायनाय मानसिफोरखौ अननाय, लावखार गैयि मानसिफोरखौ अननाय। लावखार गैयि मानसि, जिसुआ बेयाव बुंदों, बियो सिनाग'गफोरनो, जिहुदिफोरनि खुलुमग्रा जायगाखौ सिनाग' होनना बुङो। बेबायदि सिनाग'ग जायगाफोराव जिहुदि धोरोमनि जेराव सरसा जायो, रायज्लायनाय जायो, धोरोमनि जायगा, खुलुमग्रा जायगा, बेफोराव जिसुआ हाबदों। आरो लोगोसे मा खालामदों? बियो मानसिफोरखौ फोरोंलांदों। आरो बुंदों बेयाव बेरामि जेसेबां लोगो मोनदों बयखौबो फाहामलांदों। आरो लोगोसे मा होनदों बेयाव? जिसुआ गामि गामि थाबायलांदों, गामि गामि बेरायलांदों। आरो बे समाव बै मन्दिराव हाबनाय मानसिफोरखौ नायनानै, बेमार आजारनि जानाय मानसिफोरखौ नायनानै, गामि गामि थानाय मानसिफोरखौ नायनानै जिसुआ बुंदों, आं बिसोरखौ अनखांनाय मोनदों, मानोना बिसोरो लावखार गैयि मेन्दाफोर बादि। जिसुनि नोजोराव बै समनि मानसिफोरा बयबो लावखार गैयि मेन्दाफोर बादिमोन। लावखार गैयि मेन्दाफोरा जेरैहाय हगारना हरब्ला मोसौ फालोफ्रा, नोंथांमोनावबोथ' दं मोसौ फालोफ्रा मा बहा थाङो, बहा मायो, सोरनि मा खेथिफोर नस्थ' खालामो, बायदिसिना जायो, बहानि मोसौ बहाबा मोनहैयो, खुनु गेरान्थि गैया। थिग बिदिनो जिसुनि समायाव, जिसुनि नोजोराव मानसिफोरा बेबायदि अबस्थायाव दंमोन। जिसुआ बेखौ माबोरै नुदों? मन्दिरफोराव हाबनानै नुदों, बिसोरनि खुलुमनायखौ नायनानै बिसोरो गोदाव सोराव। आरो नुनो मोनदों जिसुआ बेमारिफोरखौ, बेमार जाब्ला मानसिफ्रा बेयाव थांहां बैयाव थांहां, गेरान्थि गैया, निस्सयता गैया, आखा गैया, हपलेस मानसिफोर बादि। आरो लोगोसे जिसुआ गामि गामि गिदिंनानै हाबनानै जिसुआ मानसिफोरखौ नायनानै नुदों, बे मानसिफ्रा मासे अनथावथाव लावखार गैयि मेन्दाफोर बादि फालाय मानो बिदि जाखो? दिनैबो जिसुनि नोजोराव
जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनो हायाखै, जायफ्रा जिसु ख्रिस्टनि गग्रायाव फैयाखै। जहनाव जिसुआ 10 बालाबाव बुंदों, I am the good shepherd ना, आंनो गाहाम लावखार दायो। बै समाव नोंस्रा लावखार गैयामोन, नाथाय आं दायो बुहुमनि मानसिफोरनि आं लावखार जाबाय, आं लावखार जाबाय। आरो बे लावखारनि गग्रायाव बयबो मानसिफोरखौ फैनायखौ जिसु ख्रिस्टआ दिनै हास्थायदों। जिसु ख्रिस्टआ दिनै बेखौ हास्थायदों, बयबो मानसिफ्रा बे लावखारनि सिङाव गुमजानायखौ हास्थायदों। बे लावखारा जोंनि ख्रिस्ट जिसु, जाय लावखारनियाव जोबनो गैयै जिबन दङ। जाय लावखारा बुंदों, नोंसोर आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायनो होगोन, आं नोंसोरखौ जिरायनो होगोन। जायफोरा आंनियाव फैगोन बिसोरो आंनियाव थांलाय फैलाय खालामनो हागोन, रंजानो हागोन। दिनै बे बुहुमाव बेबायदि जिसु ख्रिस्टनि गग्रायाव हाबनो गोनां कौटि कौटि मानसिफोर दं। जोंनि भारतनि खोथा खोनायोब्ला जों नुनो मोन्दों जोंनि भारतआवहाय बेसेबां पारसेन्ट? जोङो 3%ल'। जोङो गुते भारतआव जोङो 3%ल' दं। जोङो जुदि सानोब्ला जोंनि आसामाव जोंनि पारसेन्टआ मात्र 6.7%ल'। जों मालाबा सानफ्लाङो ख्रिस्टियान एरियायाव जों थानायखाय मासे बुरजा जाखोलै जों लायनानै न'। जेब्ला कनफारेन्सफोर फैयो जायो 25-30 हाजार मानसिफोर जमा जायो, जों सानफ्लाङो बिराद बुरजा जानाय बायदि जों मोनो। नाथाय जेब्ला जों एसे गोजानाव नायहरगोन, कौटि कौटि जोंनि भारतनि मानसिफ्रा दाबो जोंनि लावखारखौ सिनायाखै। जोंनि गग्रायाव, ख्रिस्टनि गग्रायाव, जिसुनि गग्रायाव फैनो बाखि दंबावो। बे मानसिफोरखौ लाबोनायनि बिबान, बे मानसिफोरखौ अननायनि बिबान, बे मानसिफोरनो चेरिटि होनायनि बिबान जों ख्रिस्टियानफोरनो बे ख्रिस्ट जिसुआ दिनै होनानै गालांबाय। जोंनि बिबान होना गालांदों आरो बेखौ जों मावनांगोन। आरो बेखौ मावग्रा बयबो फिथाइ मोनालासिनो थानाय नङा, फिथाइ मोनालासिनो थानाय नङा। आरो बेखौ दिनै बुहुमनि बयखौबो मावनो इच्छा खालामदों, मावनायखौ हास्थायदों। जेब्ला जोंनियाव बे कम्पेसना, बे जोंनि गोसो सिंनि अनखांनाया जोंनि आंगो मानसिफोरनि थाखाय थागोन, जों खामानि मावनो हायो। नोंथांमोना बे कम्पेसना, बे अनखांनाया बुहुमनि मानसिफोरनि थाखाय, जोंनि आंगो बर'फोरनि थाखाय, उरां सावथाल ना, नेपालि, अरुणाचलनि आदि कार्बिफोरनि थाखाय नोंथांमोना दिनै अनखांनानै गोबां दान हरदों। बै जायगाफोराव मानसिफ्रा जिसु ख्रिस्टनि बाथ्रा खोनासंनानै बिनि गग्रायाव फैदों। गाहाम रादाब खोन्थानो नोंथांमोना मानसिफोर हरदों। बेनि गुबै जाहोना जाबाय नोंथांमोननि बे बिखायाव ख्रिस्टनि अननाया ना, कम्पेसना, बे अनखांनाय, अनहाबनाया मानसिफोरनि थाखाय नोंथांमोननि बिखायाव जागिबाय आरो बेनिखायनो नोंथांमोना दिनै हरनो हादों। जों बयबो मिथिगौ भेलुर ख्रिस्टियान मेडिकेल कलेज ना, दे जों बयबो मिथिगौ। आं आखाइ दिखांहोनो दे खनसे ना, जों बयबो मिथिनायफोरा आखाइ दिखांनो दे, नाम खोनाब्लानो जाबाय आरो दे। जायफोरा नाम खोनादों भेलुर ख्रिस्टियान मेडिकेल कलेज, एसे दंबावोसो बाखि मिथियैफोर न'। ख्रिस्टियान मेडिकेल कलेज भेलुराव दं, जेराव एसिया महादेशआव बयनिख्रुइ देरसिन मेडिकेल कलेज होनना बुंनो हायो भेलुर ख्रिस्टियान मेडिकेल कलेजखौ। जि जायगायाव बे हस्पिटाला जागायजेननायमोन, सासे सिख्ला आयथानिफ्राय जागायजेननाय, आरो बे सिख्ला आयथाया बे इण्डियायाव 3थि जेनेरेसनमोन। बिनि बिबौआ जन स्काडार नाममोन, बिथाङा मेडिकेल डक्टरमोन। बिनि बिफाया एखे नाम लायो, बिसोरनिया देरसिन फिसालाया जन स्काडार बिनि नामाबो। आरो बिनि बे आयदा स्काडार जायहा फाउन्डार, बिनि बिमाया सफिया स्काडारमोन। दा आयदा स्काडारा देरबाय, लावबाय, बियो फरायबाय। जेब्ला बियो एसे गिदिर गोलाव जाबाय, फरायबाय, न'खरनिफ्रा सानबाय जोंनि बिबौआबो बेयाव मेडिकेल डक्टर, बिफायाबो मेडिकेल डक्टर, बिनिखाय जोङो बेखौ सासे मिसनारि बनायनोसै। आरो बिनिखाय आयदा स्काडारखौ बिथांमोना आमेरिकायाव थिउल'जि फरायनो हरबाय। जेब्ला थिउल'जि फरायबाय,
बिथाङा सुटिनि समायाव 3rd इयाराव न'आव फैबाय आरो बे समायाव जेब्ला न'आव सुटियाव फैयो बे समाव हर गेजेराव सानसेखालि बिनि दरजायाव बुफायबाय दरजा बुफायबाय आरो बे समाव डेलिभारि सासे आइजोखौ लानानै फैदों डेलिभारि आइजो लाना फैदों आरो दरजा बुफायबाय फोजाफैदों डक्टर सिखारनानै आरो बिनि बिमा बिफाया सिखारनायनि सिगां आयदा सिखादारा सिखारबोबाय आरो बुंबाय आं आफाखौ फोजानो होननानै आरो बे समाव जोंनि भारताव मोनसे नियम दङमोन हौवाफोरासो हिन्जावफोरासो डेलिभारिखौ खालास खालामनांगौ हौवाफोरा नङा बेनिखाय बे सिख्लाया फोजानो नागिरब्लाबो बै पेसेन्टनि डेलिभारि आइजोनि हौवाया बुंबाय नङा नोंनो थांनांगोन नोंनो फाहामनो नोंनो हेफाजाब खालामनांगोन आं आंनि बिसिखौ आं सोरबा हौवा मानसिजों डेलिभारि खालास खालामनायखौ आं लुबैया होनना बुंबाय आरो बिदिनो बेथ' आयदा सिखादारा बुंबाय आं बेखौ बोरै हानो आं बिनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बियो बे मानसिया गिदिंनानै थांफिनबाय डेलिभारिखौ लानानै ससे थांनायनि उनाव डेलिभारिया थैबाय आरो दसे थानानै आरोबाव एखे बेलेग सासे लाना फैबाय आरो बेबो नक खालामबाय दरजा बुबाय फोजाबाय आरो बेबो एखे बाथ्राखौनो बुंबाय आरो बे आइजोआबो थैबाय आरो 3rd टाइम सोरांसि समाव आरो सासे फैबाय बे एखे कन्डिसनखौ लाना फैदों आरो बेबो थैबाय हैदिना हरावनो आयदा सिखादारा इन्डियानि आइजोफोरखौ नुनानै तामिलनाडुनि आइजोफोरखौ नुनानै अनखांनाय मोनबाय आरो बियो गाबबाय आरो बियो आमेरिकायाव बुंबाय लिरहरबायनो आं मेडिकेल डक्टरफोरनो थांनोसै आंखौ हरनांगौ आरो बे आयदा सिखादारा नागिरनाय बादि आमेरिकाया सापर्ट खालामबाय फरायहोबाय जोबनानै 1980 आव 1900 मायथाइयाव तामिलनाडुनि दानि भेलुराव 4 बेडजों 4 बिसिना लानानै डिस्पेन्सारि खुलिजेनबाय आरो एरियानि ओनसोलनि मानसिफोरखौ दानि आसाफोरखौ ट्रेनिं होनाय बायदिनो गामिनिफ्राय आइजोफोरखौ लाबोबाय ट्रेनिं होबाय आरो बिदिनो बियो ट्रेनिं होयै फेदेरलांबाय थाबाय प्रथमाव बियो मेरि मेम'रियेल डिस्पेन्सारि होननानै नाम दोनदोंमोन आइजोफोरखौ जोथोन लाग्रा होननानै खारन बे आइजो बिमाया थैबाय थानायखाय सासे बे आइजोनि डक्टर जानानै फैनो इच्छा खालामबाय आरो बे फैमारबायबो बिनिखाय बियो आइजोनि नामाव दोनबाय आरो 1926 सनाव बिथाङा 1900निफ्राय 26 सनाव मोनसे आपग्रेड खालामबाय जे बेयाव हौवाफोरखौबो नायनाय जाथोंसै आरो बिदिनो बियो हिन्जावफोर आरो हौवाफोरनि मोनसे हस्पिटाल हिसाबै बनायबाय 1942 आव बिथाङा बेखौनो तामिलनाडु गभर्नमेन्टआव एप्लिकेसन खालामबाय जोङो बेयाव मोनसे मेडिकेल कलेज बनायनोसै आरो तामिलनाडु गभर्नमेन्टआ बिथांनो एलाउड होबाय 1942 आव बिथाङा मोनसे मेडिकेल कलेज खुलिबाय आरो बेनो दिनै फैयै हाजार मानसिफोरा बेयाव ट्रिटमेन्ट लानो हायो हाजार लाख मानसिफोरा बेयाव ट्रिटमेन्ट लागासिनो मानसिफोरा हामगासिनो नाथाय आं बेखौसो बुंनो इच्छा खालामदों जागायजेननाया बहामोन सासे आइजोनि बै हराव दुखु खालामनाय 3 आइजोनि थैनायखौ नुनानै डेलिभारि आइजोफोरखौ थैनायखौ नुनानै बिनि बिखा सिङाव बे अननाया गाबखांनाया फैदोंमोन आरो बेखायनो बै खालि हराव बे डिसाइड खालामदोंमोन सिद्धान्त लादोंमोन नङा आं खामानि मावनाया आं सोलायनांगोन आंनि खामानिया आं बै इन्डियानि आइजोफोरखौ आं जोथोन लानांगोन दिनैबो ख्रिस्ट' जिसुआ जोंनिफ्राय बेबायदि सिद्धान्त लानायखौ बुहुमनि मानसिफोरनि थाखाय कम्पेसन अनखांनायखौ दिनै बे ख्रिस्ट' जिसुआ जोंनिफ्राय नागिरो सोरनिफ्राय जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै नाजावबाय बिनि लें जाबाय सेला जाबाय बे साफ्रोमखौबो ख्रिस्ट' जिसुआ गावनि खामानि मावनो बियो सायख'नानै लायो आरो नोंथांमोना मावबाय थादों इसोरा नोंथांमोनखौ आशीर्बाद खालामथों मुथिनि 25 अध्यायनि 23 पदाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों माथाइनि 25नि
23 सिरियाव बुंदों बेयाव 25नि बालाबाव बेखौ बुंनाय जादों मा गागरि ना 1 गागरि 2 गागरि आरो 5 गागरि होनायनि खोथा दं बेयाव टेलेन्ट होनायनि खोथा दं 1 टेलेन्ट 2 टेलेन्ट आरो 5 टेलेन्ट जिसुआ 5 टेलेन्ट मोननायखौबो लिंहरबाय आरो बेबो गावनि टेलेन्टखौ जेरै मोनदों जेरैहाय दान मोनदों बेबायदिनो बियो होफिनबाय आरो 2 तालान्त मोननायखौबो बियो लिंहरबाय आरो बेबो दुगुन खालामनानै होबाय 5 मोननाया 10 बनायनानै होबाय 2 मोननाया 4 बनायनानै होबाय आरो बे समाव जिसुआ बे सानै मानसिखौ लिंहरनानै बुंबाय साब्बाइस ना साब्बाइस एसामिस रावाव बुंदों साब्बाइस मोर उत्तम बिस्साखि दाह ना साब्बाइस मोर बिस्साहि उत्तम दाह हामबायसै आंनि अनजाथाव फोथायजाथाव नोङो बिनिखायनो नोंनो आङो आरो डाबल होनाय जासिगोन ना आरो डाबल होनाय जासिगोन आरो जिसु ख्रिस्टआ बेबायदिनो बोर होमारबाय बिथांमोनखौ आरो सासे मानसि फैबाय जायहा 1 तालान्त मोननायमोन 1 तालान्त मोननायमोन बेबो गपसाव फैदों ना गपसाव फैदों आरो गपसावनो बियो जिसुनि खाथियाव बुंफैदों बाहादुरि खालामनानै बुंफैदों बाहादुरिखौ बुजिदा गोग्गा खालामनानै बुंफैदों फोरबो आं मिथिगौ नों बिराद गोरा मानसि ना नों बिराद गोरा मानसि जेराव हायाखै जेराव फोआखै बेयावबो नों आबादखौ हाग्रा मानसि नोङो बिराद माने गोग्गा खालामनानै जिसुखौ बुंदों आरो बुंदों नाय नों हरनाय रांखौ आङो थफ्ला खानानै हायाव फबना दोनदोंमोन मानोना आं मिथिगौ बोरैबा जुदि थाइसेया जुदि 5 फैसाबो जुदि खमायोब्ला नों आंखौ नागारनाय नङा आं मिथिखागौ नोंखौ बेनिखायनो आङो नों जेरै होदों आं बिदिनो आवथायनानै दलरै नोंनो होफैफिनदों होनना बुंबाय आरो जिसुआ बेखौ रायदों मा जिसुआ बेखौ रायदों गाज्रि सोदोब बाहायदों नों दुस्त मा एलेहुवा मानसि नों आंखौ मिथिखागौ जेराव आबाद फोआ आं बेयावबो हायो होननानै नों आंखौ मिथिखागौ बेखौ मिथिनानैबो नों मानो मावासै दानाबो उल्थासो हमबाय ना जिसुआ उल्थासो हमबाय आंखौ जुदि नों एसेबां गोरा मानसि होनना मिथियोब्ला आं जे नोंनिफ्राय सुद लागोन नों बेखौ मानो मिथियासै जिसुआ बेखौसो बुंनो नागिरदों जुदि नों आंखौ एसेबां गोब्राब मानसि होनना मिथियोब्ला नों मानो थाइसेखौ थाइनै बनायासै जिसुआ बेखौसो हमदों आरो दिनै बुहुमनि बयबो ख्रिस्ट' फोथायारिफोरखौ बेयावनो दाय फोनांगोन बेयावनो दाय हमगोन जोङो गंसे मण्डलिया गंनै जादोंना जायाखै सासे फोथायारिया सानै जादोंना जायाखै ना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेयावसो बिसार खालामगोन जोबनायाव आरो नोंथांमोना जिखौ मावदों दायो नोंथांमोना मावबाय थादों आरो जों खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना गोबां थाखा फैसा खरस खालामदों गाहाम रादाबनि थाखाय गोबां इसोरनि गाहाम बाथ्रा आसामनि खना खनला जायगाफोराव आनखि भुटानावबो नोंथांमोना खामानि मावबाय थादों इसोरा बाख्नाय जाथों आरो साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारिनिफ्राय इसोरा बेखौनो नागिरथारदों आरो जों बेखौ मावब्लासो सानसे जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला लावथि लानानै ना बिसाराव जिरायगोन 25 अध्यायावथ' बुंदों बेखौ लावथि लानानै जिसुआ बिसाराव जिरायगोन आरो बै दिनखालि सोरखौबा आगसिथिं सोरखौबा आगदाथिं दोनगोन सोरखौबा बोरमा बनायगोन सोरखौबा मेन्दा बनायगोन बै दिनखालि जिसुआ बुंदों नोंथांमोनखौ बुंगोन 1 नं बालापारायाव थानाय ख्रिस्ट' फोथायारिफोर नोंथांमोना जिसु ख्रिस्ट'आ बुंगोन आं बुङाखै बेखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंगोन नोंसोरो आंनि फोथायजाथाव लेंफोर फै नैबेनो नोंसिनि जायगाया ना गोजांस्रिवलायोना फै नैबेनो नोंसिनि जायगाया आंनि आगदाथिं फै नोंसोरो जिरायफै बेनो नोंसिनि जायगाया जि जायगाखौ नरकजों आरो मालाबाबो फेजेननाय जानाय नंला जि जायगायाव आरो जामनाय जिनाय जेबो गैला गाबनाय खुनाय गैला बे जायगायाव नोंसोरो दिनैनिफ्राय था जिसुआ बेखौ बुंगोन नोंथांमोनखौनो बुंगोन आरो नाथाय जायफोरा मावाखै बिथांमोननि उल्था जिसुआ बुंदों
बेखौ मावैफोरखौ जिसुआ बुंदों ओइ दुष्ट मानसिफोर हनै नोंसिनि जायगाया बै आगसिथिं थांदो नोंसोर बोरमाफोर इसेयावनो गिग्रा ना अखा फैबानो गाबग्रांग्रा गिग्रा गिख' नोंसोर बै आगसिथिं थांदो नोंसोर थाहै थांदो आरो बे जायगायानो जाबाय अरायनि थाखाय दिनैनिफ्राय दानिफ्राय हाथाय अरखेनायजों नोंसोरो सैनांनायनि जायगा अरायनि थाखाय नोंसोर जायगाया बेयाव जिसुआ बे बाथ्राखौ बुंनो थामथिम जादों आरो बे बिसारखौ खालामनो बाइबेला बुंदों ख्रिस्ट' जिसुआ थाबैनो फैगासिनो दं जिसुआ बेनिखायनो नुजाहोजानायाव बुंदों ना ल' आइ एम कामिं कुइकलि नायदो आङो गोख्रैनो फैगासिनो दं जायहा जिबायदि मोननांगौ बान्था पुरस्कार बेखौ आंनि आखायाव लानानै आं गसंफैगासिनो दं बेसेबां गिथाव बाथाव बाथ्रा आरो आं सान्दों नोंथांमोना बै समाव दुखु खालामनो गोनां जानाय नङा माब्लाबाबो दुखु खालामनो गोनां जानाय नङा दानि बायदि एखे धौजों एखे बोलोजों एखे हक्तिजों एखे आरजजों एखे गाहाम रादाब फोसावनायनि थाखाय दान होनायजों जुदि नोंथांमोना थांबाय थायोब्ला बहुतनि मेगनाव मोगा मोगि बे गासैबो जाथायफोरखौ नोंथांमोना नुगोन इसोरा नोंथांमोन बयखौबो आशीर्बाद खालामथों इसोरनि गाहाम बाथ्रा आं एसेनो बुंनानै फोजोबबाय हयथ' एसे गोलाव जाबायब्ला नोंथांमोना अननानै निमाहा खालामगोन हामबायसै।